हाइकर्टआव माने सरनियाफोरनो सार्टिफिकेट जायनाखि होदों माबोरैथो बर' कसारि EST सार्टिफिकेट दाबिनो मोनलाबाय थाखोब्रा नब कुमार हिराचरनियालाय हारसा गुबैथार बोरैबा बांगाल ना जे सियान ना जे बिसिना आरो रावफोरा माबोरै EST सार्टिफिकेटनि दाबि खालामबाय थाखो स' थारैनो केस होमारदोंबाथ' दावराव देख्रेब आदैमोना थारैनो मोजां जामारबाय अबावथो EST सार्टिफिकेट मोनलाबायनो बिसोरलाय खायबे जायबेफोरालाय बांगाल नायजाय जंगाल नायजाय मानसिफ्रानो बिदि EST सार्टिफिकेट नागिरलाबायबाखि मोनलाबायो फाग्ला फाग्ला 10 बोसोर राजत्व खालामनो हानायखाय MP जानो हानायखाय नब कुमार हिराचरनियाबो नोगोद दुगाथारबाला स' थारैनो मोजां जामारदों आरो दावराव देख्रेबखौ साबायखर मान बावनांगोन गासैबो बर' हारियानो आरो बेनि गेजेरावनो मोनसे गुड निउस जोबोद गोजोननाय मोनदों नब कुमार हिराचरनिया लकसभा निर्बाचनाव जे टिकेट मोना गेलेनो हाया नैबेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरोना खोनानानै स' मोनमारबाथ' आरो जोबोद मोजां बाथ्रा स' नोगोद दुगाथारलै इयो गोदोनिफ्रायनो बर'खौ गादबना दोनग्रा नैबेबो सासे एक नाम्बार कुलंकबाला नब कुमार हिराचरनिया डेन्जार बुस्थु आखौ बियो थेफाफाबाबो बिराद सालबाजि मानसिया दासो एसे हाबसोना थादों नायबाय थाब्रा पावाराव फैफिनबा माबायदि डेन्जार बुस्थु जागौमोन बियो स' नब कुमार हिराचरनिया जुदि नैबायदि जामारदों आरो दावराव देख्रेब आदैमोना जुदि केस होमारदों थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों गासैबो बर' हारियानो मोजां मोननांगोन केस होनायखौ आरो बिथांमोना टिकेट मोनाबाथ' आरो बिथाङा टिकेट मोनाबाथ' आरो जोबोद मोजां बाथ्रा हिराचरनिया बाब डेन्जारसो राजबंसि बर'खौ गादबना दोनग्रा जाथिसो स' दावराव देख्रेब आदैमोना मा बुंदों नैबेनि बिसेस कारननि सायाव नोंथांमोना ससेबाबो खोनासंलांदो नैबे क्लिप्सखौ स' गाइस खोनासंलांबाय थादोंब्ला ना सरनियाफोरा ट्राइबेल नङा बिसोरो माने बर' कसारि नङा दा बिनि जायनाखि अर्डार होनाय सरनियाफोरनो कसारि हिसाबै सार्टिफिकेट नांगौ बा बर' कसारि हिसाबै ट्राइबेल सार्टिफिकेट नांगौ होननाय अर्डार दा बेखौ जों लानानै केस होदों आरो जों दा केस होनानै केसाव जों देरहादों जनरलाल बसुमतारी आं दावराव देख्रेब नार्जि बा आरो लोगोसे जोंनि कख्लाबारि आनएमप्लयड इयुथ माने इडुकेटेड इयुथ एस'सियेसननि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार बसुमतारी दा बिथांमोनखौ लोगो लाफालायनानै जों केस होदों दा जों बे केसाव देरहाबाय हाइकर्टआ बुंदों जे सरनियाफोरनि जायनाखि सार्टिफिकेट होनाय बेखौ इमिडियेट दाननांगौ बेखौ थोनखाबाय हाइकर्टआ WPTBCखौ थोनबाय दा WPTBCआ इतिमध्य हाइकर्टनि बिथोन मोननानै सरनियाफोरनो जेसेबां सार्टिफिकेट होनाय दङ बे सार्टिफिकेट होनायखौ माने जायनाखि अर्डार होदोंमोन बेखौ उइथड्र खालामनानै लाबाय सरनियाफोरनि होनाय सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय दा सोलिला गासिबो दा बिसोरो बे सार्टिफिकेट लानानै खुनु साख्रि बाख्रि नागिरनो हाया सोरबा MLA MPबो दाराय हाया सुख सुबिदा लानो हाया बेबायदि मोनसे अर्डार जोङो हाइकर्टनिफ्राय मोननो हाबाय दा बे हिसाबै नब सरनियानि सार्टिफिकेटआबो इनभेलिड जानानै थाबाय दा बियो दा MP जानानै दंब्लाबो दा हाइकर्टआ जेनोखि अर्डार होबाय बे अर्डार होनायनिफ्राय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय बेजों आरो गोदानै बे MP जानो हालिया बे दारायफिननो हालिया जों रायजो राजानो बे बाथ्राखौ जों माने बुंफोरनो लुबैयो जे एबार नेक्स्टआव नब सरनिया जेसेबांखि रंजाया मानो जेसेबां फुरथि खालामा जिखि बुङा मानो बे दारायनो हालिया बे MP जानो हालिया बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय बेयो सोलिलिया दा बेखायनो बे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां खबर दा जों एबारनि जायनाखि इलेक्सन जागोन फैगौ इलेक्सन पार्लामेन्टनि बे पार्लामेन्ट इलेक्सनाव जे जोंहा जोंनि गेजेरावनो जोङो सासे केन्डिडेट जों बासिलायनानै जों हरनो हालायसिगोन दा 10 बोसोर जों जे खोमाना लादोंमोन बे सिटखौ ट्राइबेल नङि मानसिनो जे जों होनानै ट्राइबेल नङि मानसिजों जों सेना लाजादोंमोन बर'नि सत्रु बर' बेरेखा नब सरनिया जों सेना लाजादोंमोन एबार जों मोनसे सुख मोनबाय जे एबार जोंनि गोमानाय जायनाखि MP रिजार्भ सिट बे रिजार्भ सिटखौ जोङो जोंनि आखायाव लाबोफिननो हाबाय दा ओंखायनो एबार बर'आनो दाराय हासिगोन बा ट्राइबेलानो दाराय हासिगोन बेखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों फोसावनो हायो दा नैबे बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जानांगौ बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्ला जे बिनि MP थांबाय दा बे जिनिसाव जों दा दिनै जर होगासिनो दङ दा MP जोङो उरखाव गोरा ब्रह्म जोंनि माने मन्थ्रि
उरखावग्रा ब्रह्मखौ जोङो खालामजानो लुबैदोंमोन जे खालामथों होननानै बिथाङा माने गावनो जिहेतु WBTBCनि मन्थ्रि बे हिसाबै बेहा माने आखाइ दङ बे गोसो जाबा बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हायो जिहेतु सुपारभिजन कमिटियाबो रिपर्ट होखाबाय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड इलिगेल बे बर' कसारि नङा बेखौ स्पष्ट बुंखाबाय आरो नब सरनाया स' कस नटिसबो जाखाबाय बे खेत्रआव जोंना उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ माने जेबो सानना लाबानो बे बर'नि सेन्टिमेन्ट दंब्ला बियो बर'नि थै दंब्ला बियो नब सरनि सार्टिफिकेटखौ बे केन्सेल खालामना हरनांसिगौ खिन्थु जों जावले जावले माने एप्रच खालामसेयावबो जावले जावले आसा खालामसेयावबो जोङो दासिमबो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनाय जों मोनाखै बेनिखायनो जों दा जरनालाल बसुमतारी नामावनो आरोबाव हाइकर्टआव मोनसे कन्टेम्प्ट केस होनाय जाबावबाय जिहेतु हाइकर्टआ जिहेतु माने WBTBCखौ बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनो थिनखादोंमोन दा केन्सेल खालामनो थिनसेयावबो हाइकर्टनि अर्डारखौ मानियाखै दा बे हाइकर्टनि अर्डारखौ मानियैनि थाखाय हाइकर्टखौ अबमान खालामनाय जाबाय बे कन्टेम्प्ट खालामनाय जाबाय होननानै जों कन्टेम्प्ट केस होनाय जाबाय दा बे केसा हयथ' टाइम लाबाय दा बे टाइम लाब्लाबो हयथ' खैदिननि उनावनो बे खै मासनि उनावनो बे अर्डारखौ मानिनांगोन हाइकर्टआ बिथोन होयोब्लानो WBTBCआ नब सरनाया सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हरनो गोनां जागोन मानोना बे कन्टेम्प्ट केस क्लियारखा नब सरनाया बर' कसारि नङा बे प्रमान जाखाजोब्बाय आरो बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल इनभेलिड बे प्रमान जाखाजोब्बाय माथ्र अफिसियेलि बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामना हरनांसिगौ बेल'सै दा बाथ्राया खायफा बुंनो नागिरो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामाब्ला बे होमब्लाथ' इलेक्सन गेलेफिनगोन ओरै होननो नागिरो बे नङा बेनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाखाजोब्बाय दा बे सार्टिफिकेटखौ लानानै बे इलेक्सन गेलेनो हाला दा माथ्र बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ खारनाव जाबाय बेखौ पानिशमेन्ट नांगौ बियो माने गावनि बेथन जानाय गावनि इसेबां बेनिफिट लादों सरकारनिफ्राय बेखौ रिफान्ड खालामफिननांगौ बे पानिशमेन्ट मोननांगौ दा बेनि थाखाय जों बेनि सार्टिफिकेट माने केन्सेल खालामहरजानो जों लुबैदों आरो केन्सेल खालामहोनांगौ आरो बेनि थाखाय जोङो जेरैबाबो जों जुजिगोन आरो जोंनि अधिकारखौ जों मोनथारनांगोन दिनै बर'फ्रा एथ' गोबाव थगायजाबाय एथ' गोबाव जों 10 बोसोर मोनसे गावनि अधिकारखौ सेयार लाजानाया बिराद गिदिर बाथ्रा दुखुनि बाथ्रा बेफोरो जों मानो मालायजों सेयार लाजानो दिनै गावनि अधिकारखौ जों मानो खोमाना लानो आरो पलिटिकेल अधिकारा बिराद गिदिर अधिकार गावनि पलिटिकेल अधिकारखौ जुदि खोमाना लायोब्ला जोंहा मा थाबावनो ओंखायनो जों दिनै जेरैबाबो जोंनि अधिकारखौ जों मोनफिनथारनांगोन दा बेखौ मोनफिननो थाखायनो जों दिनै जुजिदों जों नाजाथाबदों आरो जों देरहाथारनांगोन आरो जों नब सरनायखौ जेरैबाबो पानिशमेन्ट होनांगोन बे जेरैबाबो माने गावनि माने जायनाखि बर' हारिखौ नासयनाय जोंखौ थगायनाय भारत सरकारखौ थगायनाय बे थगायनायनि पानिशमेन्टखौ मोनथारनांगोन बिनि बेथन जानाय गासिबो फिनजोबनांगोन जों बेनि थाखाय रेडि जानानै दं बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्लानो जों बेखौ क्रिमिनेल केस होगोन आरो अब्लानो बेयो जेसेबां दं माने माबा जानाय बेखौ बे होफिनजोबनांगोन दा जोंहा बिसास दं जोङो कन्टेम्प्ट केसाव जों देरहागोन आरो क्लियार खाथार कन्टेम्प्ट केसनि क्लियार बे माबा खाथार बे केसा गथिखे जों कन्टेम्प्ट केसाव देरहागोन दा रायजो राजाया बे समसिम जाहाथे नेनानै थायो जों बेखौनो आसा खालामो आरो बेखौबो गोसोआव लादो रायजो राजाफ्रा बे नेक्स्ट फैगौ इलेक्सनाव बे MP माने खर्स खालामनो हालिया बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल जाबाय इनभेलिड जाबाय सोलिलिया दा जोङो दुखुनांथाव बाथ्राया बेखौल' बुंनो लुबैयो दा दिनै उरखावग्रा ब्रह्ममोन बादि थानायाव जोंनि सार्टिफिकेटआ जे माने इलिगेल मानसिनि आखायाव थाबाय ट्राइबेल नङि मानसिनि आखायाव थाबाय आरो बे इलिगेल मानसिया जे दिनै MP जाहैबाय आरो बे इलिगेल मानसिखौ जे जोङो माने बोख्लायफिननांगौ MP निफ्राय आरो दिनै एथ' गिदिर मोनसे अर्डार मोनबाय जों ट्राइबेलनि माने माबानिफ्राय हाइकर्टनिफ्राय बे अर्डार मोननायखौ लानानै जों सुजुगानांगौमोन जोंनि मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्ममोना दाननांगौमोन खिन्थु बेखौनो दानाखैब्ला बे माबायदि जाथि सिबिग्रा मानसि जाखो दा रायजो राजाफ्रा साननो गोनां दङ माब्रै जाखो दा जों बुजिखादों उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ मावनाय नङा बिथांखौ जोङो जेब्लानाखि नब सरनाया सार्टिफिकेट लानानै MP देरहायो बे समाव उरखावग्रा ब्रह्मआ सेकेन्ड पजिसन मोननानै इलेक्सनाव जेनदोंमोन बे MP दा बे समाव जों बिथांखौ रिकुवेस्ट खालामहैदोंमोन केस होनो थाखाय खिन्थु बिथाङा नेगेटिभ खोथा बुंना होदों बे जोङो बिसिबां मालाय जाथिजों गाज्रि मोनजाबावोब्रा बयबो जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय अना बर'फ्रा जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय बर'फ्रा जोंनि बेरेखा जाजोब्बाय जों गाज्रि बिसिबां मोनजाबावनो
जों केस होनानै मा जानोब्रा उल्थासो बाथ्रा बुंदों आरोखि बियो दा गथे जों बेनिफ्राय जेबो आसा खालामथाराखै बे जे दानगोन बे जे जोंखौ हेल्प खालामगोन जों आसा खालामाखै आरो बिथाङानो दिनै बर' जाथियाव बुंनो थांब्ला